हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव दिनै बे सिसुबारिनि दैबाना खुरखानायखौ आं नायफैदोंमोन आरो खबरबो लाफैदोंमोन। दिनैहाय बिथांमोनखौ लानानै आङो बारा पलिटिक्स बा गुबुन मा खोथा बुंनो सानाखै। दिनै जायफ्रा खुंथायाव थानाय सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा एज ए मानसि हिसाबै बिथांमोना दिनै न'आ मोनफा मोनफा गंफा सिफायनानै लाना थांनो गोनां जादों। आंनि खिबुनाव नुदों जानांगौ नोंथांमोना। बियो जाहैबाय सिसुबारिनि दैबानाजों खुरखा जाजोबनाय गय बागान दङ। बेफोर गय बागाना गासैबो आंनि खिबुनावनो नै दै नोंथांमोना नुगोन। जुदि प्रमद बर' नोंथाङा जुदि नुदोंब्ला खनसे फैनानै थांदों आरो फैदों। नोंथांमोना बे भुटान बर्डार गोजौआवहाय प्रटेक्सन होदों, बेखौ थांनानै भिडिअ खालामनो मोनाखै। खालामहैगोन आं सानसे बेखौबो। बावहाय मा जायो मा जाया बे उननि बाथ्रा। नोंथांमोना मानसि हिसाबै जायफ्रा रिलिफआव दङ बिथांमोननि फारसे बिथांमोना जे दिनै मानसि हिसाबै जे बिथांमोनखौ मोनसे थांना थानायनि बा मोनसे गसंना थानो थाखाय बिस्रा दङमोन गंसे न' आरो मावना जानो दङमोन एसेब्लाबो हा। दिनै बेफोर हाया नै मा अबस्था खुरनानै लाना थांजोबदों। दिनै गय बागान दङमोन, बेफोर गय बागानाबो दिनै गैलाखौनो होनना बुंजागोन। दिनै जाखिनि गय बागान दं बेफोरखौ नाय। बेफोर गय बागानफोरा फैगोन बोसोरावनो हयथ'बा देग्लायनि गेजेरावनो गाबोन समफोरनि गेजेराव जुदि दैया बाना गिदिर जायोब्ला बे थाङिनि मा गिदिर बाथ्रा। नोंथांमोना पलिटिक्सखौ बिराद गिदिर खालामो। नोंथांमोना दिनैहाय सोरबा डेभेलप जादों सोरबा डेभेलप जायाखै बेफोरबायदिनि खोथाखौ सानबाय थायो। दिनै नोंनि बर'फ्रा नोंनि भटार्सफोरा नोंखौ देरहाहोग्रा, नोंखौ नायग्रा, नोंखौ खुंथायाव थाहोग्रा दिनै बेफोरबायदिखौ जुदि नायनो नङाब्ला माबायदिखौ नायबावगोन। दिनै राकेश ब्रह्मआ मा होनना बुंदों दिनै बिराद डेभेलप जादों। माबे बिथिङाव डेभेलप जादों? ना दैबाना खुरखार जानायखाय बेफोर डेभेलप नामा? दिनै बाक्सा बायदियाव रिलिफआव थादों। दिनै डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा थांना नायहैदों। सिसुबारियाव मालाबाबो फैफेराखै बिथाङा। फैदोंब्लाबो ओंखाराखै जानो हागौ बिथांमोना। हयथ'बा बिथांमोनहा बे खर' प्रटेक्सन होनानै बेवहाय जेसेबां न'खर दङमोन ना बै फिसा न' नुनाय बेफोर दिनै थांजोबनो गोनां जादों। नोंथांमोना अनलि गावनि गाद्दि गावनि पावार बेखौल' नायबाय थायो। दिनै प्रमद बर'आ मा होनदों बहाबा अफिस खुलिनायाव फिथा सहैनाय बेफोर मुखुब जानानै दं। बेफोराव नोंथाङा मा एमएलए खौ बुंहरनो हाया नामा? नोंथांनि समस्थियाव एमएलए दं जयन्त बसुमतारी बिथाङा मानो फैना नायफैनो हायाखै? नोंथांखौथ' देरहा होदोंना। नोंथांनिनो समस्ति नोंथांनिनो जायगा बेफोरो नोंथांनिनो भटार्स मानो नायनो हायाखै? मानो जायगा मोनसे हा बिसोर थांना थानो न' गंसे लुना लानो थाखाय मानो न' गंसे लुना होनायनि जायगाखौ नागिरना होनो हायाखै? दिनैसिमबो बावहाय गथ'फोर दिनै स्कुलनि खोथाखौ बुंबाय थायो, दिनै फरायसाफोरनि खोथाखौ बुंबाय थायो दिनै प्रमद बर'आ। नोंसोरबो दिनै प्रमद बर'आबो बै सुबुं गथ'फोरबायदि स्कुलाव हाबनानै गिदिर गोलाव मानसि जादों। बिनि गेजेरावबो बेफोर गथ'फ्रा सासेबो दिनै स्कुलाव हाबहैनो मोनाखै, थांनोनो हाया, बे दैखौ बारनो हाया। खैला मैला दङ मोनसे स्कुल, हाइ स्कुल दं, खैला मैलायाव फरायहैनोग्रा गथ'फोर दं। बिसोर दिनै स्कुलाव थांनो थाखाय मा गस्ला लंपेन्ट गांनै डाबल लानो गोनां जादों। बेफोर अबस्थाखौ मानो नायाखै? बेफोर अबस्थाखौ मानो सानाखै? आं दिनै बारा गोलाव खोथा बुङा। बेनिफ्राय फैदों नोंसोरो? सिसुबारिनिफ्राय। आच्छा ओमफ्राय माहाय थाङामोन नोंसोरो आदैमोना? आङो न'आवनो दंमोन। न'आ बबेहाय? सिसुबारियावनो। सिसुबारि बबे साइडजों? हरै बै खालाय सेराजों। ओमफ्राय नोंना हाया बेसे खय बिगा गाखो खय बिगा थांखो खुरखा जाखो? औ मादै बेसे खय बिगा खुरजाखो नोंसिनि हाया दा माबा बिगाब्रैसो जानायमोन गैलिया बे बिगाब्रैल'खा। ओमफ्राय गायग्रा फुग्रा जेबो गैखायामोन? आबाद मावग्रा? औ बे बेरा मा गय दं 1.5 बिगा गोलै बोसोरनै बोसोरथाम थायनायसोमोन। औ खय बिगा दंमोन गया? गैया 1.5 बिगा जानाय। 1.5 बिगासो जागौमोन ना? 1.5 बिगा बायदि जानायमोन। थायखानायसोमोन खायसे खायसेलाय। थायखाबायमोन?
थाइनै सिमोन आरो देग्लाय थाइसेन थाइगौमोन आरोखि ना मानसिजों समानसै खायसे जौसिनसै ओमफ्राय बे नैबे खुरखानाया देग्लाय रासिन जादों ना नामा देग्लाय रासिन जादों देग्लाय रासिन ना ओमफ्राय बैयावबो दखान बे दङमोन बे हा दखाना दखान दङमोन दखानाबो लांबाय दखाना सोरनिमोन बे दखाना हलेन होननायनि हलेन होननायनि ओमफ्राय गिर्जाबो दङमोन ना बावहाय गिर्जा दङ गिर्जा दाबो दं गिर्जा थाङाखै खनाजों औ थांबाय बेजों थां दा हाबहैगोन जोङो बै खना लाइन फुरानाजों थांसाय जों लानो नुहरजोबो जोंनि न'खौहाय न'आ एकदम न'आ मोनसेबो गैखाला आरोखि नै मास मोनथामल' उन्दुनो मोनदोंमोन बाबु होमब्लानो दैया एखुबोनांबाय मास मोनथामल' हानानै ससेल'सै बेसेबांसो थाङो खरसा ओरैनो बावहाय मिस्ट्रिनो जाहोनायालाय 10,000 बायदि थांदों 10,000सो थांदों 10,000 बायदिबाबो ओमफ्राय सानफ्रोमबो ना बेदर ओमफ्राय बाजार थाजार थाङोला बबेयाव बे दैखौ बारनांगौ नामा बै थाखायखौ बाहायबावनांगौ थाखाय बानायबावनांगौ हौरै गंसे दं ओमफ्राय बावहाय गथ'फोरा स्कुलाव थांनांगौ जायोब्ला बबेजों थाङो बिसोरो बिदिनो दै फिसा फिसा बानायनाया बारलांथारखायो माजों थाङो होनदों बेजों बारस'लाङो नावबो गैया जाहैबाय ओमफ्राय दा नोंसोर दिनैनि बे खुंथायाव थानाय बे सरखारखौ मा खावलायनो लुबैगोन प्रमद बर' सारखौ जोङो हा नांगौ जोंहा हा नांगौ सार ओमफ्राय नोंसोरो रिलिफआव थाजोबो नामा गासिबो थाजोबो बेनिफ्राय नै जों बायदिया माबा न'आवबो थानांगौ जायो मोसौ माफा मानै दङ बोरमा अमा दाउ ओमफ्राय नोंसोर थांलाय फैलाय खालामो सानफ्रोमबो बेखौ सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामगासिनो ओमफ्राय जेबो आथिंफोरा बे थिं गानाय मानाय गैया बेफोर जेबो गाफ्रांनाय मोनाखै ओमफ्राय बे दैया देग्लायसो बारा जाखादों ना सिमोनबो बाराखा आरो देग्लायबो बाराखा ओमफ्राय बे नै आथिङा मा जादों खुरनायावहाय गोग्लैदोंलाय आच्छा दोला जोबदों आरोखि बे जेनेबा न' गोग्लैनायाव आरोखि हमथानायावहाय गावनि न'खौ दैबाना खुरखानायावहाय थांनानै नों हमथादोंमोन बेवहाय माबादों आरोखि ना ओमफ्राय बे दैया हजोंहाय खर'आवहाय हाजो खर'आवहाय मोनसे प्रटेकसन होदों होननानै बुंदों दा बे प्रटेकसना होनानै बावहाय रासिन जादों ना मा रासिन जाफैदों सार माने ओरै दैसोम जराया थेहैगासिनो दंना दासिमबो नै दा दैया देरबायथाय ओरै जोंनिजों सेस फैजोबसै ओरै थांला आरोखि होमबाथ' बे दैयाथ' फैगोन बोसोरावबो आरोबाव गिदिरसिन जाबावगोन गिदिरसिन जागोन बियो खुरजोबथारगोन बेथ' दा बारा खुंनैसो फैबावलानो बियो दोनखानाय जायगाया जोबनोसैदां आरोथ' दैयाथ' फैबावखागोन मासाथ' जोबाखैना जोबाखैना मासा जोबाखै दे हामबायसै दे बबेजों बारगोन नों दा दैखौ आं दा नैबे गुवार एसे गुवारजों बारगोन बेजोंथ' दोबैखायो नैबेजों नै बैजों एसे गुवारजों एसे मा लाबोखो दालाय नोंलाय बेबो दाखालि रेसन सरखारनिफ्राय मोननायनि दालि दं माइरं दं आच्छा ओमफ्राय दा बोरै बारनांगोन ना न'आ बबेहाय नङा बै नुहुरनायानो आच्छा बै गुफुर ओमफ्राय दा नोंसिनाव मा दंबावो बेवहाय दा बेयाव मथा मथि न'ब्रै न'बासोल'सै बिदिनो माखासे बेयाव थाफैबाय ओमफ्राय बोराय बुरैया दाउ अमा एसे थाबोदों नालाय लाबोनो हाया बेखौ माबायो नेयो खय बिगासो दङ बेवहाय नोंना हायाथ' गायग्राया बैनोमोन दुब्लि लांजोबबाय नैबे बैयावनोमोन नोंनि गायग्राया बेयावमोन ओमफ्राय न'आ बैयावसो बै गुफुर बै गुफुर गंसे नुहुरनाया ना ओमफ्राय गायग्राया नैबेयावमोन लांजोबबाय गैला साफासै गायग्राखौबो लांजोबखाबाय आरोखि 5 बिगा गायग्रामोन आंनियाव खय बिगामोन माइ गायग्रामोन माइ गायग्रा 5 बिगा दा बै एसेबो गैखाला गैला सेस गैला आंनि लांनानै हनै माल दस्रानि लांबावबाय गैला मियादि खामोन नामा मियादिथ' नङा माबामोन 100निया ना दे जाबाय दे थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि